नोंनि हिनजावनि petticoat बायनायखौबो खोन्थादोब्रा नंनाय नङि सेन्देल बायनाय नंनाय नङिनि आसान बायनाय खामानि गैया डायमन्डनि सेन्देलायनो डायमन्डनि सिं सिं गोदाव सोरावखाबाला जेम्स मुसाहारिया सेन्देलखौ देखायस्लायस्लाय हिनजावनि petticoatखौबो देखायदो हिनजावनि petticoatखौबो देखायग्रा खालामदो बैफोरबायदि आं बुंनाय बाथ्रा नङा बिबारी बसुमतारी बाजैया बुंदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबा बुजि मोनगोन मानि थाखाय बिदि बुंखो बिबारी बाजैया जेम्स दों एगेन्स्ट दोङो ना बैफोरबायदि सेन्देलखौ देखायबाय थानायनि बारा कयदाय बुंद्रायबाय बेनि बागै भिडिअ लानानै फैलायबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे नायब्लासो बुजि मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जाय मोनसे बाथ्रा बुंदों जेम्स ब्रादाराथ' गावनि चेनेलनि गेजेरजों गावनि जानो गोनां हिनजाव गोदान वाइफनो डायमन्डनि सेन्देल होननानै मोनसे भिडिअ होदोंमोन दा बिखौ लानानैनो सासे सिस्टार एबा बाजैया बिनि बागै भिडिअ होदों नोंथांमोना नायलांबाय था दा जेरै क्लिपाव नुदों नोंथांमोना बेफोरबायदिनो नुनो मोनगोन आरोना सोरनिया गोरोन्थि जादों नोंथांमोना कमेन्ट खालामना बुङो दा जेम्सखौथ' रावबो गोरोन्थि बुंखाया मानो होनबा बिथांनि भिडिअआ सानफ्रोमबो अल टाइमावनो मटिभेसन टाइपनि भिडिअ जायो एबा सोरखौबा रोङैखौ फोरोंनाय बायदि भिडिअ जायो दा जों नायग्रोनोसै बे बिबारी बाजैया बिखौ petticoatखौ मानो नायनो होखो आदा जेम्स नोंनि हिनजावनि petticoat बायनायखौबो खोन्थादोब्रा गासिखौबो खोन्थाबाय नालाय नङा होमबा लोगोफोर आच्छा लोगोफोर मोनसे खोथा होननि आङो बे आदा जेम्सखौहाय होनदों आरो आं तारमाने बेना बेलेग भिडिअ गैला खोमादां माने बयजोंबो बोराय होनानै बासि जाबाय थानायखाय माने तारमाने दायो एकदम देखायथारबाय आरोना सोर सोर बासिनाय बोराय होनानै बेखौहाय हिनजाव मोना मा मोना होननानै बासिबाय थानाया सोरलै नुवाखै मालाय हिनजाव लानो नागिरनायखाय मालाय बेसे देखायगासिनो दं नंनाय नङि सेन्देल बायनाय नंनाय नङिनि आसान बायनाय खामानि गैया डायमन्डनि सेन्देलायनो डायमन्डनि सिं सिं गोदाव सोरावखाबाला नोंखौ जुमाय फाग्ला जानानै जुमाय लोंग्रा जाबाबो नोंखौ मिनिगोन जोंनि बर' समाजाव नों ग्रिब जाबाबो नोंखौ मुगैगोन बेनिफ्राय नोङो फैसा गोनां जाब्लाबो नोंखौ हिंसा जागोन नोङो साख्रि मोनबाबो नोंखौ हिंसा जागोन बे जोंनि बर' समाज बुजिदो नोंखौ जुमाय फाग्ला आदा जेम्स नोंनि हिनजावनि petticoat बायनायखौबो खोन्थादोब्रा गासिखौबो खोन्थाबाय नालाय नङा होमबा लोगोफोर आच्छा लोगोफोर मोनसे खोथा होननि आङो बे आदा जेम्सखौहाय होनदों आरो आं तारमाने बेना बेलेग भिडिअ गैला खोमादां माने बयजोंबो बोराय होनानै बासि जाबाय थानायखाय माने तारमाने दायो एकदम देखायथारबाय आरोना सोर सोर बासिनाय बोराय होनानै बेखौहाय हिनजाव मोना मा मोना होननानै बासिबाय थानाया सोरलै नुवाखै मालाय हिनजाव लानो नागिरनायखाय मालाय बेसे देखायगासिनो दं नंनाय नङि सेन्देल बायनाय नंनाय नङिनि आसान बायनाय खामानि गैया डायमन्डनि सेन्देलायनो डायमन्डनि सिं सिं गोदाव सोरावखाबाला नों जेब्ला साख्रि मोनगोन ना नोंखौ साख्रि मोनबाय फंबाय मोजां जासिगोनखौनो होनाय नङा नोंखौ नायनोसो बाबाय दे फंबाय बराया जाबाय दे बिनानाव साख्रि मोनबाय मोजां जासिगोन दे होननायानो नङा नोंखौ नायनोसो बासिगोन खिन्थु नों जेब्ला साख्रि मोना ना साख्रि मोनाखै नोङो साख्रिया जायासै होनना नोंखौ इनसाल्ट खालामबाय थागोन गिदिर मानसियानो बुजिब गिदिर मानसियानो मान गथ'फोरा जाला सेंग्राफोरदो जाला आं दहायनो बुंदोंमोन दै बथल लांनो हागोन बावखुंग्रि हाजोआव रानना होनो होनना बुंबाय आं बायगोन होनबाय जाय सिख्लाफोरनि नामखौ लादो आं नोंसोरो बावखुंग्रियाव फैदो आंजों जोंहा दै बथल गेजेराव लांना रानना हैनो बोर मोनगोन दै बथल रानना होनो हायोब्ला सेंग्राफोरदो जालालै बिसोरो माबा गेमस्रिनि फाग्ला गोजानो कमेन्टआनो गेमस्रिनि गोजा बे सेंग्राफोरदो जाला बे फाख्रा सेंग्राफोरा खामानि गैला
बैमान गथ'फोरा कन्टिनिउ गेमफ्रिनिनो नामल' लायो बैमान गथ'फोरा साला फाग्ला जाजोब्बाय बिसोर गेमफ्रिनि गेमफ्रिनि फट'फोरखौ नुनानै फाग्ला जाजोबदों नामा बिसोरो बै बार्थडेनि फट'फोरखौ नुना फाग्ला जाजोबदों नामा गेमफ्रिनि हो हो बे बार्थडेनि फट'फोरखौ नुनानै फाग्ला जाजोबदों खोमा बिसोरनि बेनिल' नाम लायो माथो मा मानसिफोरालाय बैमान गथ'फोरा जाला सेंग्राफोरजों जाला आं दहायनो बुंदोंमोन दै बथल लांनो हागोन बावखुंग्रि हाजोआव रानना होनो होनना बुंबाय आं बायगोन होनबाय सासे जाय सिख्लाफोरनि नामखौ अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनिसै लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय दा आंखौ गाज्रि मोननो नाङा आङो जास्ट आपडेटखौ लानानै फैदों नोंथांमोना रं राइटखौ खोन्थाहरदो दा जेम्स ब्रादारा सेन्डाल देखायदों गावनि हिन्जावनि ड्रेस बायदों बेखौ लानानै सोरबा मेगन जेरनांगौ खोथाबो गैया आं बिबारि बाजैखौबो बुङाखै गाज्रि जेम्सखौबो बुङाखै गाज्रि आं रावजोंबो एगेन्स्ट जाना थानो गोसो गैया थिग बेफोरबायदिनो जेम्स ब्रादाराबो रावजोंबो एगेन्स्ट गैया दा बेखौनो आङो बुंनो सानो मालायनि बायनायखौ लानानै मालायनि न'खरखौ संसार जानायखौ नुनानै रावबो मेगन देरनो नाङा आरे भाइ जिउआव अन्थाइ बिखा लानानै रावबो जोनोम जायाखै सानसे नङा सानसे गोमोरलांगोन सानसे नङा सानसे थैनानै थांगोन दा बेखौ लानानै सोरबा बाहादुरि देखायनाय सोरनिबा मेगन सानाय सिम्पलि नोंथांमोना मोनसे भिडिअखौ नुदों आङो भिडिअखौ होफाजाबबाय आङो लाइभ भिडिअ बुंदो बिथाङा साकरि मोनबाबो मेगन देरो साख्रि मोनाबाबो मानसिया मेगन देरो मानसिया बुङो बे साख्रि मोनाखै जुजि दाबो मोनाखै साख्रि मोनबाबो बुङो उमुक थुमुक लेभेल जाबाय माबा जाबाय अब्ला मा खालामगोन मानसिया मा खालामनानै जागोन ओरैबायदि मेगन देरनाय मेगन सानाय थिगखौनो बुंदो राइट खोथाखौनो बुंदो जेम्स ब्रादारा ना अल टाइम राइट जाखायो दा आङो बुंनो थांनाया बेनोसै भिडिअखौ फोजोबनाय जाबाय बाजैनि बागै मा बुंनो गोसो नोंथांमोना जेम्सनि बागै मा बुंनो गोसो फोरमायहरबानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों आंथ' बुंनांगौ जेबो खोथा गैला आं जास्ट आपडेटसो लानानै फैदों नोंथांमोननि सेराव दा बेखिनिनोसै रावबो रावखौबो लाइफआव सोरबा मावना जानायनि बागै सोरबा गाज्रि खामानि मावनायनि बागै रावखौ बुंनो थांनो दरकार गैया निजायनि बेकग्राउन्डखौ नायग्रोना ला बोरै निजायनि बेकग्राउन्डखौ निजायनि साननाय हनाय दिनै बियो उमुखखिनि खामायदों नोङो बेसांखिनि खामायनो हायो बेखौसो नों सानग्रो उनावसो गुबुनखौ बुंनो नाजा बुजिबाय गावनो खामायनो हायाबा गावनो साननो रोङाबा गुबुनखौ बुंनानै जेबो लाब मोना आंनि बायदिब्ला आरोना दा बेनोसै आङो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय नोंथांमोना मा बुंनो गोसो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो जेम्स ब्रादारनि हाबाया थाबैनो जानो थांगासिनो नोंथांमोना बाजैखौ नायनो एक्साइटेड दंना गैया कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अके नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय